ओरै दङ नै आसल फैगासिनो दं जों ज' नायनोसै आरो थाब फै थाब आसोला खफ्रिलाबारसो जों दायो थाबायगासिनो दं नायनो मा ओंख्रि जाना फैयामोन नों खोन्थालाय दे एसे जोंना औ मैयाना औ दानियाब्रा जोंना औ दा जाबोनाया बयलार ओमफ्राय बयलारजों मैथाजों ओमफ्राय साम' एवनाय लागाव अफाय मोना साम' बायना लाबोदों एबारथ' दै रानबा मोनसिगोन साम'खौ नोगोरनो आदैना खफ्रिया माथो गब्लंजोबसो आदै खफ्रिया माथो गब्लंजोबसो नोंना हनै माबा सारअन्थाइ गोलैना गब्लंनाय नामा ओरै माइ गायलाजोब्बायलै ओरै गायथ'वाखै फारसेजों ओरै फारसे गायबाय माथो बुसिलाजोबनायथो बाव वाटारफल नै दारागावनि गब'गोन लागाव माथो वाटारफला लागाव ओइ गाब्र'गोनबो नोगोद दाहारबावलै सल्ल' गबावदोंलै मबाइला सोरना मबाइल ओरैयाव थांलायलायखोब्रा मा होनोब्रा नोंलाय लागाव ओइ खमल' साइज नुयो बिदिखौ रिल्स खालामनो होनबा रिल्स बिदिखौ फाइनालि सफैबाय नै गाइसमोन जानाय जाथाय जायगायाव नायदो जायगाखौ माबायदि दैया फुरा उसिलाजोबनाय ओरै ओरै नायसोलाय जों ओइथिं फारसेजों फैद' एबनिफ्राय खुरखाखोन ना माखोब्रा खुरखाया जायोलै बे एथ' गिदिर देरनानै लागाव ओइ सेराव दाफै देन्जार गिदिर दोनैना देरसिनलै दैया हा बेबायदि देरबाय थाबाथाय हायानो खुरखाजोबखागोन लस जाजोबखागोन सुइस गेटआथ' बायहां जाखाबायदां बैयावथ' खुरखाबाय बै बागानाव दाहारखालै नोगोरनो एनामोन गाइसमोन दै देरनाया दै बानाया फुरा उसिलाजोब्बाय रामफल सुइस गेट सेरफांगुरि दै गाइसमोन मिथियाखैब्ला आच्छा नों माबायदि मोनदों दे दै देरनायखौ एसे फोरमायहरलाय मोजां मोनदों ना गाज्रि मोनदों नायनो दे माबायदि मोजां मोनदों बिथाङा मोजां मोनदोंनो नै बे दै देरनायखौ नायनो आंबो मोजां मोनदों अबावसे नायनो मोजां नायनोलाय हाब बेयाव बाज्रुमनांगौबाथाय थैबाय सेसखासै बा देन्जारलै बरिया गाइसमोन ओरैहाय जोंनि गामि बैथिं ओरै जोंनि गामि
बेनोसै गाइसमोन भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामदो गाइसमोन बेखिनियावनो आं भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय नेक्स्ट टाइम लोगो मोनफिनगोन गाइसमोन